दुलाराय दैमारि आङो बिथांखौ आगोलनिफ्राय माने सिलेक्सन थार्ड नङामोनब्लाबो 2017निफ्राय खोब मोजां लोगो मोनदों। बिथाङा आगोलावहाय उदालगुरि जिल्लायावनो जिल्ला आफादगिरि हिसाबै खामानि मावदोंमोन। आगोलाव बिथाङा सेक्रेटारि हिसाबै दङमोन। नाथाय आमिनगावआव जेथिया जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा एनुवेल कनफारेन्स जायो अब्ला जोंनि दुलाराय बाथौ गौथुमखौ सिमफायनानै मोनसे दुलाराय बाथौ गौथुम आफाद दायो आरो बेवहाय आंखौ आफादगिरि आरो बिथांखौ सेक्रेटारि हिसाबै जोंनि दुलाराय बाथौ गौथुम आफादखौ मोनसे आबुङै दाफुंना होनाय जायो। आरो बे समनिफ्रायनो आङो बिथांजों खोब क्ल'ज रिलेसन, ओमफ्राय जों ओरैबायदि माने जगाजग जाबाय थायो मुहुर्ते जोङो माने फनजों बा बायदिसिनाजों जों जगाजग जाबाय थादोंमोन। दुलाराय बाथौ गौथुमखौ माने मोनसे जौगानायाव माने टीम स्पिरिट लाबोनायाव बिथाङा माने जथेस्थ' माने खामानि मावबोदों। बिथांनि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुमा आथिखालाव बिराद मोजां माने जाबोदोंमोन, खौसेथियाव जाबोदोंमोन। जिल्ला दावबायनायफ्राव बिथाङा माने जथेस्थ' माने रुल लादोंमोन। बे हिसाबै दा जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा दा बेवहाय माने जथेस्थ' आवगायलांबाय आरो मावबाय थानोबो दंमोन। बे मावफैनाय समावनो दिनै बिथाङा जोंनि गेजेरफ्रा माने आनज्रायलांबाय। दा बे जोंनि थाखाय अनेक माने रोजा रोजा खहा जानानै दं। दा ओरैबायदि खहा जादों जों माने भाबिनानै मोनाखै बे बोसोरसेनि बिथोराव जोङो माबादि बिथांनि खहाखौ सुफुंनो हागोन जों दा जेबो बुंथ'नो हाया। बे बेलायावथ' बिथाङा जथेस्थ' मोजां खामानि मावदोंमोन। धोरोमनि बर' बाथौआरिखौ माने जौगानाय बेलायाव अनेक माने बिथाङा सानदों मावदों। माखासे बिथाङा माने आसनि लानानै माने मावबाय थानाय बेलायाव खोब माने मोजां रुल लाबोदोंमोन। जोंनि बर' मानसिफ्रा बेखै गुबुन गुबुन धोरोमाव गुगालांनाय हुदा दङ। बे गुगालांनाय हुदाफोरखौ मा राहाजों माने जों खौसेथि लाबोगोन बेफोरखौ सानबाय थादोंमोन। जायनि जाहोनाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि सिङावनो अमेन उइं माने दुलाराय माइनाव आफाद ओमफ्राय लाइमोन आफाद बिदि दानायनि गेजेरजों माने लाइमोन आरो माइनाव आफादनि गेजेरजों जों जेनेरेसन माने बोखांनो, जों बाथौ धोरोमखौ माबोरै मजबुत खालामनो, रोदा सुहोनो बेखौ माने बिथाङा सानबाय थादोंमोन आरो बेबादिनो मावबाय थादों आरो। बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बुदावला दैमारि थामहिनबा गुदमल दैमारि बिथाङा दिनैनि बे फुंबिलि समनि 3:35 रुंसारि जायो। बिथाङा थांनाय 2 अक्ट'बरनि फुंनि समनिफ्रायनो बिथाङा हाइ प्रेसारनि जाहोनाव जे ब्रेन स्ट्रक जादोंमोन आरो बेनि थाखायनो बिथांखौ गुवाहाटीनि JNRCआव थिसननाय जादोंमोन। नाथाय थिसनदोंब्लाबो बिथांनि बे अलखदनिफ्राय बिथांखौ बोखांफिननो हायाखिसै। आथिखालाव बिथाङा जोंनिफ्राय आनज्रायलांबाय। बिथाङा दा जोंजों गैलिया, बिथाङा रुंसारि जालांबाय। बिथांनि बे रुंसारि जानायाव जोंहा दुलाराय बर' हारि थामहिनबा बाथौ धोरोमनि बेलायाव गोबां सुख'हायै खहा जाबाय आरो बिथाङा जिखिनि खामानि मावनो थाखाय आखायाव लादोंमोन बियो आद्रा जानानै थाबाय। बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बिबानाव थानानै बाथौ धोरोमखौ बुहुमनि बिखायाव गायसननाय आरो बेखौ फोसावनानै बेखौ जौगाहोनो थाखाय बिथाङा गोबां खामानि आखायाव मावनो थाखाय थांखि लादोंमोन। आथिखालाव बिथाङा जोंनिफ्राय आनज्रायनायनि थाखाय बिथाङा बाथौ धोरोमनि थाखाय गोबां खामानि मावबोदोंमोन आरो बे धोरोमनि अनगायैबो बिथाङा समाजनि माखासे फोसाबनाय खामानि फारसेबो बिथाङा गोबां हाबाफारि मावबोदोंमोन। दा बियो रुजुजाथावै रावजों रुजुजाथावै मोनसे खामानि बिथाङा मावबोगासिनो दंमोन। दा बे समाव बिथाङा हरखाबै अबथिरा जोंनिफ्राय गैया जानायाव जोंहा गोबां खहा जाबाय आरो सासे गिदिर
दैदेनगिरि खहा जाबाय होननानै जों